Thank you. Stage to ang सबসমय जानी बावे कासो नंबरशियो ते विभिन्न motivational speech बिनी मा कासो आरे कब award function रोगो काउसानी के मा कासो आंपो आं तियो सी शका मा कासो मो के साथ जुदा सा special माइनी के आं तो फनी बावे तिया काउसानी नाइ तो अब आनो बहुत जरा कहम रिनाई बो golden opportunity रिनाई त्रेके हा फया चिनी बुबाग्रा रिहा त्रेचिनी आधा होरेन नेबी तुई थैमो बाय आं रोतियो नन Bwskango काउ सामा आनो जरा रिमोनी बाय आं ब्राउन नो आनि खाबाय खुबाय हामबाय माया फायु त्रे नो नो आं दावाय हा या फासा ख्रया चिनी ब्राउन बाय तो ब्राउन लेनो थैंक यू माके चेनै आं साबा लामायां तुहा माइनि हिके आसो लीडर स्टॉक तो नि Bwskango आले मोहा फया डबल 0 आफो दफानि बावये काउथाया थाइसु आफो सामसु जाओ रंजाय आफो खना आफो आं सासु तियो जे आं सिमो जरा तुई आं सासु शेयर खेनाय जिनि बसुमती का तुमनुये जिनि कुन्थाइ बारा बोलिमा आइन दिमांगको बुरि हायाना कुन आरो जों खाबाय गाहाम जिनि कुन्थाइ बारा का तुमनुये जिनि Dopha क्लू तुमनुये जोहा Tangnai Bubagra जोंनो रक्षा खेनि जोंनो थाहा खेतु सानि जोंनो जिनि जे पासानै आसुके जों destroy तुमनि लामाव थां दङ आबनो जिनि कामो Dopha कामो नोये Bubagra जोंनो थांनाय हा तियो होयहा बोने जे सावबाय थां Bubagra थाइमाया फ जिनि खरां न खनाये जिनि कामो न खनाये जिनि सुरिमो जिनि बाजुमो न खनाये बों तियो र बो सावबाय थां थाइमाया फ जिनि बो निमसियो होयहा जोंनो थाइनामा स्पा Bubagra ni mung sama sa khorang ste ade I'm not satisfied to sisa Bubagra ni boye khorang to ke sama ade Bubagra is not only our Bubagra he is our emotion he is our sentiment he is also a savior alba chuchi savior ni boye ta ma phai ka chu ya ba khro ma ade bini ba thai lama asuki kaham asuki sungthai